हेलो लोगोफोर गुड मर्निं दिनैनिफ्राय आंनि डिउटि सुरु जागोन दा फुंजा माथि 5टायावनो दुगैखांबाय आङो गोजांनाया जाला थावाबो जाला थावाबो फुंजाला aku takut Mister. Kamani itu gusla berai-berai kan oleh. लोगोफोर डिउटिया दिनैनिफ्राय सुरु जागोन आंनिया दिनैनिफ्राय एनि टाइम डिउटि जासिगोन जेब्लायबो दा दिनैनिफ्राय बारा सम मोननायलाय आङो ब्लगिं खालामलाबायनो ओमफ्राय बेवहाय रस्टिंखौथ' खालामनो मोनखायाखै माने टाइमानो थोआखै आङो मावनाय लोगोफोर माथो थाव खिथेन कलगेट खिथेन बायनो हायैसो जाफैबायथो बेंगलराव फैनानै माला बारग'यो आंनि टारगेट लानायाबो ओमफ्राय बानायलांबायसो आङो दा रुमावनो दङ जोङो 2 फ्ल'रावहाय दा थांनो ओंखारबाय ओरै बेकग्राउन्डआव ओरैबायदि दङ नोंथांमोना दा देखायगोन एसे ओमफ्राय नोंथांमोना फैयागौमानि नेनानै थादो एब्लाव आङो आंनि कन्टेक्ट नाम्बारखौ पाब्लिक खालामसिगोन नोंथांमोना गोसो बायदि रायलायनो हासिगोन फैगौ 15-16 आङो कन्टेक्ट नाम्बारखौ पाब्लिक खालामगोन नोंथांमोना गोसो बायदि कन्टेक्ट खालामनानै थांनो हागोन बेथना जोबोद खमलाय लोगोफोर फसायाखै आङो ओंखायनो आं बारा गोबाव थाला आंनि टारगेटआ जाफुंबानो थांनोसै 10,000ल' होदों आं बेफोरबायदियाव मावफेराखै ना जोबोद बायो मावनोहाय 10,000ल' बेथनावहाय सिगाङाव 18, 17, 16 मावबोबाय ओमफ्राय दासो फुराना जाबोनानैसो 10,000ल' गोसो दुङाखै माने फैसा गैयियावसो मुसफुर जाबाय थावखौनो खर' फुननो बायनो हायाखै कलगेट बायनो हायाखै न'आवबो सोरनाव बिहरनाय आरो न'आवबोथ' फैसा बिहरनो बायोलै लोगोफोरनाव बिहरलाबायनोसै सानदोंमोन आङो सोर लोगोफोर दंखायलाय 2-3 हाजारसो मोनबा जागौमोन एसे खरस जानो बे जाबाय जोंनि रुमनि गाहायनि ओमफ्राय नैबे माबा फिथाइ दं गोलावनो ओमफ्राय ओरैहाय बिल्डिं दङ जोंनि सेरावहाय नै बेयाव टावार दङ ओरै बिल्डिं गासिनो सिटि बे गासिनोबो सिटि ओरैहाय दंफां माबा मांलाबायनाय दङ नै जोंनि रुम सेराव रुमालाय एसेबां गाज्रि नङा बेनो नै आंनि बिसिनाया एसेबां गाज्रि नङा दायो आङो गाहायाव ओंखारलांसिगोन लोगोफोर माने डिउटिनि टाइम जाबाय 7टायावनो जइन जाखानांगौनोलै सयथिबो लामायाबो आंनि मोदोम सिगुआरल' नै सिरियाबो नुबायना दसे नै बेयावनो जिरायनानै भिडिअ बानायनांसिगोन आं आयौ ओमफ्राय ओरै गिदिंबावदो मोनसे थालासे ओंखारखांबाय आरो थालासे दंबावो ओमफ्राय जायनाखि बर'दिननि मुङावहाय गावजों गाव गोजोननाय होलायनो गोसो दङ आङो 50 सेकेन्ड नङाब्ला 30 सेकेन्ड बेफोरबायदि भिडिअ खालामनानै वाट्सएपआव सोहरनो हागोन आं बेखौहाय डिसेम्बरनि 24आवहाय आपल'ड खालामगोन आरो बयनिखौबो सफानो गावजों गाव गोजोननाय होलायनाय बेखौहाय आङो बयनिखौबो आपल'ड खालामगोन सफा गासिनखौबो होजोबगोन आङो बेजोंमोन दा लामायालाय बेनोलै आन्दायलायलाङो लामाखौनो दा आं थाफैनाय जायगाया बेनो ओमफ्राय बेवहाय बेंगलराव अखा हागासिनो ओमफ्राय गोजांनानैनो मा जागासिनो हानानैहाय माथो बुंबावनो लोगोफोर दा आं थांगासिनो दङ डिउटि दा बेखिनियानो आङो नोंथांमोननो खिथाबाय बे आं थानाय एरियानि नाय बिसिना लामाखौ ओरैबायदि स्टेन्डार्ड ओरैबायदि स्ट्रिक्ट जोंनि होजोंनिलाय दुरबल दासिमबो दिनैसिमबो अखा हागासिनो नै नाय
जोबथा गोजांदों अखा हानायखाय ओमफ्राय ओरैहाय दं जाहैबाय बेकग्राउन्ड आं ओरै थांगासिनो बेनो नै आं थानाय एरियाया ओमफ्राय ओरै माबायदि साफा नुगोन स्टेन्डार्डनो बिल्डिंफोरखौबो नायदो दा बेनो आं दा डिउटियाव थांगासिनो दङ नायदो बिल्डिंफोरखौ ओरैबायदि साइज बिल्डिं दङ खना खना लामा नै ओरैबायदि स्टेन्डार्ड बेंगलराव थानो ओरैबायदि मोजां जायगा माने गोजांद्रायाबो गरमबो जाद्राया मिडियामनि आरोना बांद्राय थान्दा बांद्राया बांद्राय गरमद्राय बांद्राया थानो जोबोद मोजां आरो मुम्बाइआवलाय हाब गरमानो गस्ला लानथिसो थानांलायगौ दा बेनोसै लोगोफोर आङो डिउटिखौ मोनफैबाय जेब्लानाखि सुथि जाया अब्लानाखि मोजां रोखोमनि ब्लग मोजां रोखोमनि कमेडि टाइपनि भिडिअ नोंथांनो हगारनो हानाय जाया दा बे टपिकखौ हमनांगौ जाहैबाय खर'आव खानायदों गलाबायनि बियो बेथन खम मोननायखाय मोजां मोनाखिसै बारा गोबाव थानाय नङा दा बेखौ मोनसे जाबाय खर'आव काठमान्डुनि माथो बिदिब्ला दा आं खामानियाव हाबबाय सुरु खालामबाय बेखौ बेरानिनि थाखाय दा जमा खालामग्रोजोबनांगौ दुन्दियाखौहाय दा बेनो लोगोफोर ससे नोंथांमोननो खिथाबाय आङो